गिबियावनो UPPL नि साफ्रोमबो मददगिरि हानजानि साफ्रोमबो दैदेनगिरि आरो मावथिफोरनिसिम आंनि खुलुमनायखौ हरग्रोदों। जे 2015 मायथाइनि 5 आगस्ट अक्ट'आव जोनोम मोननाय UPPL दोलोआ देग्लायनि 2022 मायथाइयाव आगस्ट दाननि 5 अक्ट'आव 7 बोसोर आगान होसिगोन। दा UPPL दोलोआ जे समाव रायजो राजाया सुबुं दारा खान्थिनि फारसे मोनसे सन्देहनि नोजोरजों नायदोंमोन, जेराव बेयाव जाख्ल'नाय मोनसे नीति गैयै मोनसे सरकार सोलिदोंमोन। बे समाव UPPL दोलोनि गोनांथिया जोबोरैनो नुजादोंमोन आरो बेबायदिनो UPPL दोलोखौ जोनोम होनाय जादों। दिनै फैयै फैयै UPPL दोलोआ सरकार सामलायफैबाय काउन्सिलाव BTR आव आरो आसामजोंबो लोगो सरकार जानानै सरकार सामलायदों आरो जोंहा दिनैहाय रायजो सभायाव सासे MP मोननो हाबाय। दा बेजों दिनै UPPL दोलोआ जोबोद मोनसे मोजां अबस्थायाव दङ। दा दिनै बे जोनोम सानाव आं बेखौनो खावलायगोन जे दिनै UPPL दोलोनि प्रमद बर' मानगोनां बिथां चिफनि दैदेननायाव जाय जिनिसखौ सिगांनि सरकारफ्रा सिमाङावबो साननो हायाखैमोन, UPPL दोलोआ बे 7 बोसोरनि गेजेराव सरकार सामलायनानै दिनै नोङो सुबुं धोनखौ बारायहोनो थाखाय UPSC नि थाखाय कचिं होनाय सुपार 50, इन्जिनियारिंनि थाखाय IIT NIT नि थाखाय सुपार 50 फरायसाफोर आरो मेडिकेलनि थाखाय दिनैहाय सुपार 50 फरायसाफोर दिहुननानै जोंनियाव सुबुं धोनखौ बारायहोनायनि जि मोनसे खान्थि आरो जोङो दिनै गोजोन थासारि लाबोबाय UPPL दोलोआ। दा बिनि थाखाय रायजो राजाफोरनि जि मदद, जि मोनसे हेफाजाब, बिनि थाखाय दिनै UPPL दोलोआ जि सरकाराव थानानै जि सामलायबाय, खुंथाय गोहोआव मोनसे सोलायनाय लाबोबाय, बे जोंनि थाखाय जोबोद मोनसे गोग्गाथाव आरो बाख्नायथाव। दा नैबे बुब्लियाव आङो साफ्रोमबो UPPL दोलोनि दैदेनगिरि, मददगिरि आरो जोंनि मावथिफोरखौ आङो साबायखर जासिदों जे फैबाय थानाय समाव UPPL दोलोआ बर' रायजो राजा बा नैबे BTR ओनसोलनि गासैबो हारि माहारिजों लोगोसे बे ओनसोलाव थानाय गासैबो हारि धोरोम सायख'आ जासे जोङो जाहाथे खौसेयै आवगायलांनो हायो। जाफुंसारनाय मोनसे जोंनि सिमांफ्रा जाहाथे जाफुंसारो, गोजोन थासारिया जाहाथे फाव फैयो, सुबुं धोना जाहाथे बारायो आरो मोनसे मोजां खुंथाय जाहाथे जों मोननो हायो। बेखायनो नैबे जोनोम सानाव आङो आंनि फारसेनिफ्राय गोजोन हामलायनाय होनायजों लोगोसे आङो बयनिसिमबो साबायखरखौ जासिहरदों।